दिनैहाय राङापारा दखरा बर' फरायसा आफादा जोंनि लालबराहि गामियाव मोनसे समाजारि सांग्रांथि आइजो सांग्रांथि सोलोंथायारि सांग्रांथि बिनि सायाव गोबां खोथा बुंलांबाय बिथांमोना जोंनि आइजो आफादखौ गोबां थुलुंगा होलांबाय दानाय लुनायनिफ्राय गथ' गथाय लेखा फरानिफ्राय गासैनिफ्रायनो सांग्रांथि होलांबाय बिनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ रोजा रोजा साबायखर होबाय। जोंनि बे राङापारा दखरा बर' फरायसा आफादा जाबायदि थांखिजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मिजिं बा बिनि सानस्रिखौ मोगथां महर लानो थाखाय जाबायदि आवगायनानै जोंनि लालबराहि गामिनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ बिहोमा बा जोंनि लालबराहि गामिनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ सांग्रांथि होफैदों बेयाव जोङो लालबराहि गामिनि जानानै राङापारा दखरा बर' फरायसा आफादखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो लोगोसे आं बेयाव बेखौनो बुंनो नागिरदों जेन उननि समावबो जेन राङापारा दखरा बर' फरायसा आफादा जेन जोंनि लालबराहि गामियाव फैनानै बेबायदि थांखिखौ लानानै जों लालबराहि गामिनि गासै रायजो राजा फरायसुला फरायसुलि नोंथांमोनखौ जेन इयुन जिउआव मोजाङैनो मोनसे गेरेमसा हारि दानाय बा गासै फरायसुला फरायसुलिखौ मोनसे मोजां लामायाव दिन्थिलांनो हागोनखौ मिजिंथिनानै जेन उननि समाव जेन जोंनि गेजेराव नोंथांमोना फैनानै जेन बे हाबाफारिखौ लाबावो बेनि थाखाय आं खावलायबाय आरो लोगोसे बे समाव आं साबायखर बावबाय गासै जोंनि लालबराहि गामिनि गासै रायजो राजानि जानानै जोंनि राङापारा दखरा बर' फरायसा आफादखौ जेन जोंनि बे आफादाव नोंथांमोना जोंखौ थुलुंगा होफैनायनि थाखाय आरो जोंनि गोसोआव जोंनि लालबराहि गामिनि गासै रायजो राजाया जेन बेखौनो मिजिंथिदों जेन नोंथांमोना जाबायदि बोसोन होफैदों बेखौ जों अरायसम मानिनानै बा नोंथांमोननि थांखिखौ लानानै जों अराय आवगायलांगोन बेखौ आं मिजिंथिदों। राङापारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 7 आगष्टनिफ्राय जागायनानै दिनै 22 अक्ट'बरसिम बे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे हाबाफारिखौ लागासिनो दङ। सेथि खोलाबाव जोङो 7 आगष्टनिफ्राय 26 आगष्टसिम मोन 15 प्रग्राम खालामदों एबा हाबाफारि लादों। दा बे मोन 15 सानावहाय जों गासै 25 जायगायावहाय जों बे हाबाफारिखौ लादों आरो बिदिनो नैथि खोलाबावहाय जोङो 8 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 22 अक्ट'बरसिम गासै बेवहाय 21 प्रग्राम लाबाय एबा 16 सानावहाय 21 जाबाय। दा बे हाबाफारिखौ जोङो जे बड'फानि जि सिमां बर'खौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां दा बेखौ नोजोर बोनानैनो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंनि राङापारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दखरानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामि थांनानै दिनै बे हाबाफारिखौ लादों। दिनै जोङो बर' हारिया बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै थांना थानो थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो जुजिबोदों। दा बड'फानि सिमांखौ मोगथाङाव महर होनो थाखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि मावथिफोरा गामियाव थानाय रायजो जानाय गासै थाखोनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ जे जों गेरेमसा माहारि दानोब्ला जौगासार मोनसे बर' हारि दानोब्ला जों आथिखालावहाय थासारिजों गोरोबनानै जों आथिखालाव माबायदि हाबा मावनांगोन जोंनि समाजनि थासारिया बोरै जानांगोन जोंनि सोलोंथाइनि फारसे जोंनि समाजखान्थिनि फारसे रांखान्थि गासैबो बिथिङावहाय हारिमुनि फारसे जों माबायदि सांग्रां जानांगोन दा बेफोर गासै बाथ्राफोरखौनो गामियाव थानाय रायजो राजा आफादनि सिङाव फैनानै जोङो फोरमायफैदों। जोंनि राङापारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बेसेबांबा गिदिर मोनसे ओनसोल दा बेवहाय जोङो मोनसे मोननै बेबायदि हाबाफारि लायोब्ला खना खनला गामिनि गासैबो रायजोफ्रा बेवहाय नुजाथिफैनो हाया। दा बिनिखायनो बड'फानि जि सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनांगौब्ला गामियाव थानाय गासैबो थाखोनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनहा जोंनि जेंनाफोरखौ बुजिनांगोन जोंनि मावनो गोनांफोरखौ मिथिनांगोन। दा बेफोर बाथ्राखौनो गामियावहाय फैनानै जोङो सान्दुं अखा नेवसिनानै दिनैसिम गासै मोन 45 हाबाफारियाव जों आगान सुरबाय। दा बेवहाय जोङो बेखौनो बुंबोदों जे जोंनि समाजनि खोमसि फोथायनाय जोंनि बायदिसिना जौ जुवा लोंनाय गामियावहाय बायदिसिना थासारि सोमजिनाय दा बेफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जों मोनफ्रोमबो गामियावनो खावलायबोदों। मानोना दिनै सोलोंथाइनि बिथिङाव बर' हारिया जोबोद उन गोग्लैसोनाय। दा बेनिखायनो मोनसे गेरेमसा हारि जानांगौब्ला सोलोंथाइनि बिथिङावबो जों जौगासार जानो हागोन। दा बेफोरो गासै बाथ्राफोरखौनो समाजनि रायजो राजा आइ आफा बिथाफोरजोंनो जों बेफोर बाथ्राखौ फोरमायबिदों। दा बे जोबथारनायावहाय आं मिजिंथियो जे जोंनि दखरानि सिङाव थानाय
गासैबो ओनसोलफ्रा बेबायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थानो हायोबा थारैनो गुस्लायनाया फैगोन बड'फानि जि सिमां बे सिमाङा मोगथाङाव महर मोनगोन बेखौ आं मिजिंथिदों दा गामिनि गोबां रायजोफ्रा मोजां मोनदों माखासे गामिफ्राव बिथांमोना जायफोर बाथ्राखौ बिथांमोना सानस'नो हाया बुजिस'नो हाया बेफोर बाथ्राखौ फोरमायहैनायाव बिथांमोनहा बुंदों जोबोद मोजां जादों गोजोननाय मोनदों बिथांमोना उन्दुसिना थानाय बायदि थासारियाव दंमोन दा बे गासै बाथ्राफोरखौ जों फोरमायथिनायावहाय बिथांमोनहा गोजोननाय मोनदों जों बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बे जोंनि राङापारा दख'रा बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गामिफ्रावहाय लेखा फरायनायनि मोनसे जांख्रिखांनाय आबाद मावनायनि जांख्रिखांनाय सोलोंथाइनि जांख्रिखांनाय बायदिसिना राव थुनलाइ हारिमुनि जांख्रिखांनाय बेफोर बिथिङावहाय मोनसे सोलायनाय लाबोनो आरो जांख्रिखांनायनि गेजेरजों गुस्लायनानै जे बर' हारिया मोनसे गेरेमसा जानांगौ दा बेफोर गासै बाथ्राखौनो जों फोरमायबोदों जोबथारनायावहाय आं मिजिंथिबाय बेबायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थायोब्ला थारैनो जोंनि दख'रानि जि रायजोफोर मोनसे समावहाय जोंनि साननाय बायदि बड'फानि जि सिमां बे सिमाङा मोगथां महर मोनगोन बेखौ आं मिजिंथियो